जागोनथाय नेटआनो बिराद स्ल' माथो अखा हानानै बिराद अखा हाबाय थादोंलै जोंथिंबो दिनै सान्दुं दुंदों आसामावथ' नोगोद अखा हादों नायदो जादोंबो जादों हेलौ नै जोंना सासेया आमोखाया गार्लफ्रेन्डजों चाटिं बे गार्लफ्रेन्डआनो 10 जनसो दं दा बेना हिसाब गैया फाग्लासो आरो सासे नै जोंना अमा जासुला अमा बेदरखौ हारसिं सेरसे जायो इयो देनजारसो जालालै बेजों लाइभ फाग्ला लाइभ जाखो मा जाखो जाद्रायालै बेना अमा जाग्राखायनो फाग्लाद्रायथार मोनगोन ना थाबथायाखै दा आंहा थाबथाबाय थायोलै ओंखायनो लोगोखौ नायनो होदों लाइक खालामब्रा सेयार खालामना हो लोगोफोरनो सेयार खालाम माथो रावबो नायथ्राब्रा आंनि लाइभखौलाय रावबो लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा इन्ट्रेस्ट नाङालै थाइजौ जानांगौलै थाइजौ नै लोगोफोर आं थाइजौ दंफां देखायनि ओइ थाइजौआ फिथाइफ्रानो गैला सिरिजोब्बाय नै हनै बिराद हनै माबायदि गैया दोखो जाया मोनायाव थाइजौ जानो लोगो लायो आं रावबो ओंखारथारा हाथायानो खैजोबो नालाय ब्रा जानो हाया मा सिन्था जाखो मा सिन्था जाखो ए खाराखै नै सासेया थांखु लागायगासिनो होथारसिगोनलाय थांखु जानाया थांखु मास्टारखौनो एसे इन्टारभिउ लानि मा खालामदों आया मिनिबायसो आरो सासे हाबलांबायसो सिङाव नुवाखै मा खालामदों खै बोसोर जाखो नोंथाङा बेयाव मावना फैदोंना हिनजाव लानानै खारसै आं नै हिनजाव लानासो खारबावसै नै आरोबाव जारलासो मामोन ना इयो हाग्रामानि एसे बडिगार्ड टाइपमोन मानसिया मा होनदों गासिबो नुजोबो ना आंनि लोगो दङ लाउरा अमा सोरनि प्रमदनि नङा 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 दे नङा जकिंलै जकिंनि खोथा नङा बे आंनि लोगोफ्रा आंखौ नुजोबो ना बे अ माथो जाखो नुनांगौसोब्रा बड'लेण्डखौ गारनानै मानो नों बेंगलराव फैखो खि गैयाबालाय खि गैयानो नांथादों ए नांखाबायसोलै जारलालै आं थांखु जायालै जुमायफोरखौसो मोनलोंबा लोंगौमोन थांखु जानो बायोलै हाथाय माराम जायोना मिनिबायसोलै माबा थांखु लानाय स्टाइलाबो नुवाखै देनजारखादा सोलायलायबाय आरो सासेया हनै रायलायो जि राग जि गोसा गोसा रायलायो उन्दु गादुराना लोगोफोर बिराद उन्दुनो लुगैयो उन्दुफुनाय समाव सासेया होयो बिहारिनो दङ जि गोसा गोसा रायलायो सोरजों रायलायो आरो उन्दुनो हाया माथो रावबो नायथाराब्रा भिडिअखौलाय कमेन्टबो खालामथारा माथो पसन जाया नामाब्रा सान्दुंआनो गोसाथारलै दिनै जाराय मॉर्निंग सेकंड शिफ्ट ना मॉर्निंग शिफ्ट मॉर्निंग अभी ड्यूटी बहुत गवर्नमेंट का जैसा है भाई अच्छा थाबथारदों नामा वो तो अलग बात है नाइट शिफ्ट होगा ना बे नाइट शिफ्ट नहीं है अभी आ रहा हूं जायगायाव लाबा थाबथायो समाव थाबथायोना दालाय जादों दा बिराद लेट थाङो माथो ना बे अनलाइनजों थांनाय जाहैबाय ना जालालै लोगोफोर मोखांफ्रा नै सिथरसो जाजोब्बाय नैलै दसे फैदोंमोन लाइभआव माथो रावबो नायथारा
बोरै जाबावगोनलै बे अबस्थायाव बिदिबा थांफिनबायसो माथो दसेलै थाइजौ जानोसै दे थाइजौ सिखा गैया मा गैया लावरा माजों जागोन ओइ सिनाव दं नै सोरनाव ओइ सिनाव जगार खालामग्रोबा नै माबा दङ मा होनो बै आलु लेमग्राया बेजों लेमो खोमा इसोर खाग्रोनांगोन ना बुस्थुखौ जगारालाय मोनगोनब्रा गोखैसो जागोन नामाथाय एलबाम नायखोब्रा राव फैथ्रा माथो लाइभआवलाय बोरै जाखो बयबो बेस्थ'थार नामा लोगोफोर खालामा सिख्लाफोर नायोलै मालाय बारा नाया सोरबा सिख्ला होनबा दानो लायनांसिगौमोन आरो सरिलै लोगोफोर आसोला देन्जारसोलै मानि लाइभ नङा माबा खननायसोरा सिंगारफोरखौ लोगोफोर कमेन्ट खालामब्रा कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम हारसिंबा रायलायनो बोरैबा मोनलै लोगोफोर थाबासो रायलायनो लुगैयो हारसिंबा मा रायलायनो जायो गावस्रा एसेबो कमेन्ट खालामथारा लाइकबो खालामा शेयारबो खालामना होआ बोरै रायलायगोन दा आं हारसिंनो इमानुएल फाग्लाया उन्दुबायसो माथो दानो ओरै लोगोफोर आसामाव अखा हादों नामा खोन्थाहरदो गोबावथार जाबायलै आसाम थाङिया अखा हादों नामाथाय जोंनाबो अखा हालागासिनो बेयाव दिनै सान्दुं दुंदों बिराद गोसा थाइजौ जानो लुगैदोंमोन सिखायानो गैया हाथाइजों अरखानोबो एकदम हाथायानो खैजोबो माथो गोसोखांबानो जाथारालै जानो हाया लोगोफ्राबो माबा सापर्ट होथारालै अर्जुन बसुमतारी माब्रै खबरा रांफ्रा बुजियासैलै भाइ माबोरै खबर माबोरै खौरांफ्रा मा होनखो भाइ बुजियासैलै खनसे लिरफिनलाय बारा बुजियासै माने माब्रै खबरफ्रा नामा बुजियासैलै सार खनसे बुंफिनलाय लिरफिनलाय मा लिरदों माब्रै खौरांफ्रा दे खनसे लिरफिनलाय माबायदि खबरा आदसा खबरा मोजांलै सोर अर्जुन जाखोब्रा अर्जुनाथ' जोंहा गामिनिबो सासे दंमोनलै बैनाय जानाय मोजांलै जिखुनु खबरा माब्रै अर्जुनफोरना खबरा मोजां ना आंना मोजाङानो बर्थमान नोंनिखौ खोन्थादो माथो खारफिनबायसो फाग्ला एमेन भाइ नोंबो थांबाय नामाब्रा नायदोंबा लाइक खालामदोब्रा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो हारसिंबा रायलायनो बोरैबामोनलै सापर्ट होनांगौ दस्रा सापर्ट होथारा अखा हादों नामा नोंसिनिथिं अखा मोजां आदसा मोजां दे गुड शेयार खालामना होदो आंना नोंना मोजां अके गुड थेंकिउ मोजाङानो जानांगौ आरो मोजाङानो थाबाय थाथों आंना बहा दं बेंगलराव दंलै बेंगलर हेनुर कटनुर होनो मेन बेंगलरावनो होनजायो आरो बेंगलर थाबथादों नामा आंना भिडिअ'आ इमानुएल नायलाय थाबथादों नामा हा थाबथादों नायदों नोङो दालाय नोंलाय मा बहा दं अर्जुन
मिस्टार अर्जुन थांबाय नामा होनलाय लाइभनिफ्राय आं केरेला आच्छा अर्जुन बैनायसो दे माब्रैब्रा खबरा खबरा मोजां होनदों नामा मोजाङानो होनदों ना दा डिउटि गैया नामा दिनै नोंना खामानि गैया अखा हायाखै नामा केरेलायाव अखा बैनाय अखा हादोंना हायाखै माथो न'आव थांसै होननाय खोनादोंमोन नोंखौलाय मा जाखोब्रा ओंखारलांबायसो नामा फाग्लायालाय गैयालै माने माया गैया जाखो अखा हायाखै नामालै नोंसिनिथिं अखा दिनै गैया आच्छा दिनै खामानि गैया बिदिनोलै मालाबा जिराय गारनांगौ सानफ्रामबो मावजाया सानफ्रामबो खामानि मावबाय थाबा थाब बोरायोलै फाग्ला आच्छा ओमफ्राय न'आव थांसै होननाय खोनादों माथो न'आव थांला मोनसेखौनो डाबल लिरोब्रा फाग्ला न'आव थांनो होननाय खोनादोंमोन आङो सोर बैनाय हा आच्छा होमबा नों गुबुनसो नामा सरिलै मिस्टार अर्जुन आं माने गामिनि बायदि सानबाय थादोंमोन माने गामिनिबो सासे अर्जुन नाम दंना जोंना बैनाय जायो बे नङा होमबा माइ मिस्टेक सरि आच्छा थिगानो जाखांबाय नामा अर्जुन भाई निजराजुलिनिसो आच्छा निजराजुलि आच्छा गुमैसो होमबाथ' अर्जुन निजराजुलिनिसो आच्छा बबे सासेया जाखो दा गुमै जानायबो दङ जिखियानो जाया लाइभआव फैनायनि थाखाय धन्यबाद लाइक खालामदो ओमफ्राय माबाखौ मा खालामना शेयार खालामना होदो एसे लोगोफोरनो गैयालै मालाय सिख्लाफोरखौसो जमा नायथारो सेंग्राफोरखौ नायनो नागिरथारा फाग्ला गोजा लोगोफ्रानो खालि बेस्थ'ल' बेलेग चेनेलाव जाखांबाय नामा ना जायाखै ओंखारलांबायसो नामाब्रा अखा दोमैलायबाय माथो अखाया लागायथार थास' बिबार अमा बेदर गोरान आया बेंगलराव होनबाय ओमफ्राय माबा जाखांबाय थास' बिबार अमा सरि केरेलायावसो होनदों माथो केरेलायाव थास' बिबारजों अमा बेदर मोनजायो जानो हा मोनो आच्छा दे मोनोबाथ' मोजां जानोसो लुबैयो माथो खोनानानै जोंना रुमाव जायाना जोङो हटेलावसो जायो ओंखायनो रुमाव जाबाथाय फैसाफ्रानो थायालै ओंखायनो जानाय जाया जा गोथाव खोन्थाहरो माथो थास' बिबार अमा बेदर गोरानलायबाव आयो खम गोथाव जाबाय नायदावासै एसेबो अमा बेदर गोरानजों माने दं नामा माया दं नामा बुजियासैलै माखौ दं नामा होनखो बुजियासै माने मानेल दंब्रा ओइ मानेल फैलाय नोंखौ नायनो फै निजराजुलिनि अर्जुन जायासैलै लिरनाया आच्छा जेबो नङालै जागौना गैलायथोब्रा मानेल नै फैलाय माबालै बियो सिख्लाफोरनि माबायावल' थाबाय थायोना अनलाइनावल' माबा चाटिं खालामबाय थायो 10 दिनावनो गारजाबाय थायो ओमफ्राय गोसोथोनायजोंबो नोंखौ सोंदों बेंगलराव दंमोन बेबो माबायाव केरेलायाव दंमोन माबा माने मालायालोम सिख्लाफोरजों लाइन मारिनायनि दाब्राय जादोंनो मा नांथाव माबालै नेट प्रब्लेम होलांबाय माथो गैला ओंखारलांबायसो
नांथार नामा नायलाय नेटानो प्रब्लेम ना बिराद स्ल'थार नेटा नांथारदों रावबो नायथारला माथो बोरै जाखो मिनिनाया थैनोसै माखौ मिनिखोब्रा थाबथादों मानेल बोरै जाखो लोगोफोर माथो रावबो फैथाराब्रा लाइभआवलाय टाइमिंआनो मिलायाखै आंना माने बे टाइमाव बयबो बेस्थ' जायोना सोरबा फोथाराव सोरबा खामानियाव आंनाबो मिलायलाब्रा दसेबावबाथाय डिउटि थांनांसिगोन Your life. Sorry, bro, everyone. मेगनखौ ओंलै नेटआ थाबथादोंना नेटआ थाबथानायखौ बेरगौ बेरगा नुगोनथ' र' नेटआ बिराद स्ल' माने मा होनबावगोन आरो बेंगलराव नेट स्ल'बा नेटआथ' इसिबां स्ल' नङामोन मबाइलानो जाया नालाय एकदम खम दामिथारलै मबाइलानो मबाइल खम दामिखायनो जाया फाग्लाथार मा खालामदों नों मानेल ओ मानेल ओरै फैब्रा मा खालामदों एसे बेसेन गोसा लागोन लासैनो जाथ'नाय नङा बिराद दैबाना जादों जोंथिंबो गोगोम जायो सिंसाफोराव ना नोगोद ना मोनखायो हखांगासिनो बांसिन दा सावबायसो आं मैया जुथाफोरखौ दामनो रोङो सोलोंसैब्रा माला रोंगोन माला दामनो सावबाय आं मैया जुथाफोरखौ इयाव माखासे बै खना जुथाखौ सेस सावजोबबाय आं आंनि जरानै नोंनि जरानै गाव सावदों होनना बुंगासिनो नै सावगोन फुराय आं सावजोबदों फालथु बिराद थाम्फै बायो बाल ओंखायनो होबाय बोरै जाखो रावबो गैला माथो अनलाइनावनो गैला बेयाव फैना अनलाइनबा खारजोब्बाय पसन जायासै माने नांथाबाय थायोबालाय नांथाबाय थाजादों